Mothani Molindro da Molin siapa BTF ni Gele ka hambai sungkini kurung kungkai sungkini je sinmo nalai mani obo jakalo sung pila kok nar lai nyai sinki pramothani no Komung dibuso ni presiden borong menang konji ngata ko kung bose je wal indigenous de ebakaba hayung ni hani besar misal जों नुबो थैमोन जे बिसिबुर मुरुमनो 9 आगस्ट अ हायुं हानि बोसोरनि सालाव जों पालाय जारि फैयो जों आबनो नायनो थांगा जों सेमनो 1982 आव UNO बरनि जेनेरेल एसेम्बली आव जे अ हायुं हानि बोसोरनि सालाव पालायनि बागै कपिसा जाका आबनि उला 1994 बिसिनि 23 डिसेम्बर अ जे दिनैनि हाइजे सालनो 9 आगस्ट सालनो वाल इंडिजिनियस डे नि पालायनि बागै कसिजाखा आबुन उलखा बिसिबुर मुरुमनो पालाय जागै दङ थेबा पालाय जामन लगे लगे कायसा थीम ना जागो जाकलाय बिसियावनो कोविड 19 ताई इंडिजिनियस पीपल रेजिलाइंस आबुन तै कबत माना जाखा नका जों थानाय बिसियाव नुखा जे इंडिजिनियस पीपल लैंग्वेज नो तै इनका अबाहायके बिसिबुरुमनो सिनि इंडिजिनियस रंनि बागै सिनि हानि बोसार रंनि बागै अबाहायके बरम दै पालाय जामन बिसिंखै गोबां मा सिनि बर रकनि सिनि बर जारा हानि बोसार रंनि बागै साकथारै तंखक मा हमथिनाय जा अबनि बागै जों अबाहायके जों पालाय जाय माने नुजोबै दङ नों ताबो जों साननो थांगा हानि बोसार साबो आव स्वाभाविक क्वेश्चन फायो जतसे हानि बरक बा पृथ्वीनि वालनि बरक नके हानि बोसांग साबो नोंका आबो साननो थांगा जे कुसुम बिसिरमै हाव दङै फैया बरमनि निजिस कालचार दङ बरमनि निजिस हा दङ कक दङ बेबाग दिगिनो बरम दंका बरमनो हानि बोसा एबा इंडिजिनियस पीपल बुजाबो नोंका जों साननो थांगा तामनि बागै साननो पालाय जा आबो साननो निकलायो नोंका जों ताबुक नायनायखौनो इंडिजिनियस पीपल अफ ताबुक हायंग 6% दङ नोंका आबोनि बिसिंग ताबुक 15% बरक सिन इंडिजिनियस सिनि हानि बोसारक ताबुक बरक गोबां मा बिग्रा खाग्रा बरं बिसिंग दंनाय लेखा सोलोंथाय लामा गैया बाथे मा दङ आबो हायरक जों नुबिनो दङ ताई सार्वे खायमानि बिसिंथि सायमानका 7000 लैंग्वेज हानि बोसारकनि दङ आरो नि बिसिंग 5000 ताबुक गोमानानि बोखाक एबा आबरो केयार जायगा साजायगा आबो हायरक नुबि दङ आबो जों सायमानका नुमानि बिसिंखै नोंका अबो हायनि दंमानि जराव ini sentang ni bagi palanya nang ka obono jahate sini je hayungni hani besarokni boromni tongmung sangmung culture abo hairo jahate muthang jagi tongani mthun abo hani bagino o salno sing palale tonglai ngaka sentini sanani kalai kangka obo sanani kalayo je sini sing sana thangka sini tripurano rubi sana thangka or jaga hani besangka sabosing jengwa hani besa sing tripura sarok tripura hani besa ni sing sing नोंखो जों नायनायखो खोथा थासिन जे सायथांमा हाय जे कग लैंग्वेज कमाना नायथांमा हायनो सिनि कगरबो जराकासेथ कमानानि बखां थांमानि तेबा ता तुरुक अबा हायके बर रक जे जतन खा साकथारै अबा हाय वाल इंडिजिनियस डे 9 आगस्ट पालायमानि बिसिंखै बर रक गोबां मानसि जावै ताबो तुरुक जों गासौै दङ गांगा तिनि ताइटेसन रनि बसकां ताइटेसन थानि कक सानाव मुसुं खबसे इनि जों नुबै दङ जों अ हानि बसांनि फनो जों सिनि culture sini riganai borok kanani bagise जों आन्दोलन मा खायो गोसो गना मा सिनजाक sini kok borok no sanani bagise जों आन्दोलन मा खायो ini tamni bagै इंखा sini जों जेतिनि अर मानजा खाय borok आबनो जों जेतिनि अर तंनाय अथवा जारा sini दफाना हामजाना sini दफाना एडुकेटेड sini दफानि जारा सिनाय जुंनाय रक आबनो जों रुतुबै गार खायलायो tamni bagै जों आसो दिनि हानि बोसातै जों खाय कमावै तंनायनि नांखा स्वाभाविक जों दिनि नों आं जतन क्वेश्चन फायो जों अ हानि borok निसे बुनि सेलें बुइ सारादिन बुथार जागै तथर जागै आथे दङ हंगाके सिनि ताम मिनिं दं जों हानि बोसांगै आबो बेलाय वाना मा सिनजा नगताय तुरुक सिनि परसेंटेज जे सिनि जनसंख्या पपुलेशन परसेंटेज कमिरि नि फायो दा जों ऑफिशियल 30% नुइ दं बा 31% दं गांके तांगै जों आसक दिन बालुर तांगै सिनि परसेंटेज कमिरि आम बेलाय वाना मा सिनजा nggak tahu sing tabuk to sing officially babe ba सरकारि बायबो तो जों कुनु माना खायमैया जे
sini beri rok kubun dofa salah robai kajak engkai borto indigenous nia onyo dofa ngi tangu engka ama ke terus sini borok kemauin tunggu tai berhajak tok sajar ni sing kemauin tunggu kintu sing sini sama sing tansa mangnai sing aba herno maka sunai aba herno ka saya ke sini truk tebo kemai thanai tinango sini langma tebo kongnai ngatai kini tai jora bokomba ngatini phaimanja phanyai joro sini tipiet ni dara songno noro jotong khaka hamaya poro tai sini kumulung ni tai joto phaimanja phanyong jotong khaka hamya poro ini ni salo je ani kok samai saya tong honor kisana nakar jadi gani kok oro mathaka jotono no tai sa hang hai tai play hambai maya poro Indigenous there! All indigenous there! All indigenous there! Our land! Our right! Our land! Our right! Our land! Our right! We want justice! We want justice! We want justice! Bubagra! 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 PK madam! PK madam! PK madam! Dipramata! Dipramata! Dipramata!